हेलो लोगोफोर गुड मर्निं दायो जोङो थांनायदों सना मन्दिर आरोना बहुत गोबाव जाबाय आं सना मन्दिराव थांनाया ओमफ्राय नै दा जों सानैजों ओंखारलांनो नागिरदों आरोना सानैल' ओमफ्राय देन्दागारनि थांगोन खोमा मिथिला दा नायलांबाय थादो लोगोफोर लोगो मोनबाथाय लोगोफोरखौ एसे देखायनोसै आं ओमफ्राय सोरबा गोसोथोबा गोसोथोनो हागोन आरो सानैबो रेड आयु ओं सानैबो नायलांबाय था लोगोफोर आं भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय नोंसोरबो आंनि लोगोसे मोनबाय नै जों गाबोनसो आरोना ओमफ्राय बाजिखौ गाखोदों हम जा रहा है सोना मंदिर दे इसे हिंदी लारलाय हम नहीं जानते ना इसलिए लार करता है हाय फ्रेंड्स क्या हाल चाल है आप सबका हम लोगों के साथ जाएगा क्या सोना मंदिर मोजां दे सोना मन्दिरा बहुत मोजां आरोना भिउफोरा नायनो मैं तो फर्स्ट टाइम दे सालायदो आं बाबायसो दे जों आङो साइकेल गाखोबाय आरोना दे सालायदों आंथ' दा सिथोनखाना साइकेल सालायनो बायो ओमफ्राय आं सालायहोदों आरो दा फाला फाला सालायबाबो आं ससे सिथोन सालायगोन ओमफ्राय बिनि उनाव हाया लागोन आरो थांबाय था लोगोफोर दायो लोगोफोरजों देन्दागार मोनबाय आरोना ओमफ्राय नै आं सालायलायबाय साइकेलखौ सासे गाखोलायबाय आं साइकेल सालायग्रोना लानि दै नैबे देन्दागार लामाया नै उल्थाथार अखा हानानै देन्दागार लामा बिदि टाइल्स बानाय बिराद मावो साइकेला लोगोफोरजों दासो थांनायदों ना दासो ओंखारलांनाय न'खौ मोनबाय एकथा जाबाय खमैबो ओमफ्राय दा लोगो मोनबाय नै लोगोफोरखौ ओमफ्राय थाबायनासो थांगोन आरोना बिसोरना साइकेल गैयानो खमैबो एकथा जाबाय खोमा ना आधा घन्टासो लागोन आरोना आरो लोगोफोर माखासे थां दे हाय फ्रेंड्स कैसे हैं आप लोग अच्छे ना आशा करती हूँ अच्छे होंगे तो हम लोग आज सोना मंदिर जा रही है आप लोग भी जाएंगे ना तो चलो बे सना मन्दिर लामाया बिराद गाज्रि अखा हानानै फाइनल लोगोफोरजों दायो मोनफैबाय आरोना नै दायो बे सना मन्दिर ओमफ्राय आङो सना मन्दिर मोनफैबाबा हाबफेरादे लोगोफोर माने आं बेखायनो हानाय नङा होनना दोनैहाय आरो भिडिअखौथ' आं लामानिफ्राय लाबोखायाखै खनसेनो सर्टकाट लाबोखादों माने आंनि भिडिअआवसो दंखायो नालाय बेनिखायनो आं लाबोनाय जायाखै ना डाइरेक्ट आङो फैनायल' भिडिअ लाबोखाबाय आरोना नै बेनो ओमफ्राय किबा लाखौनो थांनो नोंसोरो हा इन थाथ'दो जेरावबो थाङा दखानाव मेथाइ लाबोखाबाय जोङो मानसिफोर बिराद थांदों आरोना जोंनिया फैगासिनो दङ बिसोरो दायो जोङो एसे मोनाबाबो मोनाथ'थ' मोनाखै आरोना एकथा टाइम जाबाय ना एकथासो जाबाय खोमा ओमफ्राय दहायनो थांनो खोमा ओमफ्राय फैगासिनो जाबाय ने थोजासे 48 ओमफ्राय बे गेट नुदों आरो बे गेटआ बेसोना मोनदो आं थांथ'ला आरोना लोगोफोर थांगोन आं मिथियाना आं थांफेराखैना मा लाबोखो आंहाबो सिगाङाव खावनानै लाबोनांगौ जाबाय ओमफ्राय मोनबोथाङा दै ए एसे मोजां लाङा सिब्रुआ नै
सिब्र' दिंखिया होनबाथाय ओरैबायदि लब जाखायोना जोङो खानो रोङा फुनानै फैबाल मालबा लायनि लायगोन र' आयौ लब जाखायोबा जोङो ओमफ्राय दिंखिया खानो लब जासिगोन खानो रोङा मालायसो खानांसै मानसिया राबायदि नुखायो आंखौथ' गाजान गावखौनो गाव इसे आंखौ जिबौ जाग्रा बायदि नुथारो नायदो आसि गोजौ ओमफ्राय सेन्देल गाखोलाबावसो होननानै है सोना मंदिर के ऊपर वाटरफॉल है ना वहाँ पे जा रही है क्या बोलते हैं यहाँ पर बहुत सारे लोग हैं कार भी लोग जा रही है ले आखाइ खोले लेकिन उन्हें लो जो कुदां ऐसे हमारे माने लोगोफोर सना मन्दिरा मोननै दं आरोना मोननै वाटारफल दं ओमफ्राय दायो जोङो मोनसेयाव फैदों आरोना आं मोनसेखौ नुबाय ओमफ्राय दा जों फैनायाव आं बेखौ नुवाखै आरोना माने दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरोना आं फैबाय थाबाबो नुवाखैमोन फैदों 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 दा फैनाया बिसोरो फैदों दा फैनाया दायो लोगोजों दैयाव मोनफैयो आरोना लोगोनि दैया बिराद खाथिखौ दङ गावसिनो ओमफ्राय आंबो दुगैनोसै दै नुबाथ' थानो हाखायाना आंबो दुगैनायाव फै फुमे दुगैनि फै दुगैनोसै गरम मोनथारबाय ड्रेसखौ लाबाबो जों दुगैनो थांगोन आरोना फै तो फ्रेंड्स अब हम लोग जा रहे हैं ना घर पे जा रहे हैं वापस तो हम यहाँ पे जा रहे हैं सोना मंदिर के बीच जा रहे हैं हम तो क्या है ना मैं भूल गया रास्ता किधर है हम लोग अभी जा रहे हैं बहुत पत्थर है यहाँ पे बड़े बड़े पत्थर खतरनाक भी है यहाँ पर चलना बहुत रिस्की बात है तो हम लोग अभी जा रही है और सीढ़ी भी है तो ये है शायद मंदिर ये है ना ये सोना मंदिर है ये है सोना मंदिर यहाँ पे मूर्ति है अभी दिखाई नहीं देगा तो अब हम लोग जा रहे हैं जब पे वो देख रहे हैं ना वो है घर गेट
Tek tere ya vlog. लोगोफोरजों दैखौ माथुगासिनो आरोना बिराद मानसि फैदों नै दासो जि मानसि फैखादों आरोना ओमफ्राय दैखौ माथुगासिनो बिसोर गामिनिनो आरोना बेयो ओमफ्राय नैबे बिसोर सानैया बे गोमा गाननाया माथुनो हायाखै दैखौ माथु हम है ना फ्रेंड लोग अब हम लोग इस पानी को बंद करने वाले हैं तो फ्रेंड्स लोग बंद कर रही है वो 2 फ्रेंड है ना वो एक है ना वो येलो टी शर्ट पहने अब है ना हम लोग वो पानी बंद कर रहे तो बंद कर रहे वो लोग बाद में वो लोग खुद ही देंगे तो क्या फायदा बंद करके है ना ओ हम लोग बंद कर रहे हैं ओइ दुइ थैजोब होमबासो खननो हानाय नङा बिसोरो हनै बैखौ बोनानै बख'गोन बस' लोगोफोरजों फैबाय आरोना बारा गोबाव थायासै जोङो आधा घन्टानो थादों खोमा ओमफ्राय दा लोगोनाव दंफैयो नै लोगोनाव न' दं नै हाजो खाथि आनारस दं ओमफ्राय जानो लुगैदोंमोन आं मोनजानायथ' नंखाला मालाय बुस्थु मोना मा होनो ना मम्मी ओमफ्राय दसे थानानै न'आव थांसै इसोरनाव एसे साहा लोंलांसै आरोना ओंखाम उखैबाय नालाय साहा फुदुंनो थिनो जों लास्टथाराहाय जोङो साहा फुदुंनो थिना बिसोरो ना मा होनो माने आं फैबाय थानायखाय बांद्राय मोजां लायासै आरोना भिडिअखौ लोगोफोर माने आं फैबाय थाखायनो आंनि मा होनदों आरो ना मानसिया दिनै ओरैबायदि जाखादों ना आसुरित गामाखालि बिदिखौनो जानाय मोनामोन ओमफ्राय एसे फेमास जाबाय खोमा ना बिदिया आवगाय जों फैबाय ना फार्स्ट टाइमाव फैबाय नलबारिनि बायदि फेमास जागासिनो दायो लोगोफोरजों न'आव थांगासिनो दं आरोना हर थानो थिनदोंमोन लोगोफोरा गाज्रि मोनदों माने मिथिला ओमफ्राय आंथ' थागौमोन आरोना नैबेना समायगानो गाबोनहाय फ्रम हैनांगौनो थानाय जायासै आरो दायो थांगासिनो दङ दायो जोङो माबा मोनफैबाय मानिपुर मोनहैसिगोन आरोना लोगोफोर आङो बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय आं आसा खालामो आरोना बयखौबो सापर्ट खालामगोन होननानै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेबां आरोना बाय बाय